थांनाय 21 डिसेम्बर आरो 1 जानुवारिनि गेजेराव गुवाहाटी नोगोराव 8 कोटी रांनि जौ फानजादों। बे खौरांखौ फोसावदों एक्साइज डिपार्टमेन्टआ। फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 21 डिसेम्बराव गासै 4 कोटी 80 लाख रांनि जौ फानजादों आरो गोदान बोसोरनि 1 जानुवारियाव 3 कोटी 21 लाख रां फानजादों। थामहिनबा 21 डिसेम्बर आरो 1 जानुवारियाव गासै 8 कोटी रांनि जौ फानजादों होनना एक्साइज डिपार्टमेन्टआ फोरमायदों। माजुलि बियाबनि एमएलए भुवन गामनि बाखनायजाथाव आरो गोग्गाथाव हाबा। माजुलियाव राजखान्थि समाजखान्थिनि अनगायैबो आबाद बिथिङावबो गोख्रों सोमावसारनाय गोग्गानाय लाबोदों आरो माजुलिनि लाइमोनफोरनो लामा दिन्थिदों एमएलए बिथाङा। माजुलियाव 500 बिगा हायाव बेसर आबाद मावदों आसाम आयेन आफादनि सोद्रोमा भुवन गामा। माजुलिनि मासुरा सापरियाव 1000 बिगा हानि गेजेराव 500 बिगा हायाव आबाद मावदों भुवन गाम बिथाङा। बे आबादखौ एमएलए बिथाङा माजुलिनि गोबां नखर सुबुंफोरखौ जथाय लानानै मावदों होननानै खौरां मोनदों। खौरां मोनबावनाय बायदिब्ला बे बोसोराव माजुलिनि गोबां रायजो राजाफोरा बेसर आबाद मावनानै नखर सुंथानो नाजादों। 9000 हेक्टर हायाव बेसर आबाद मावदों माजुलिनि गोबां रायजो राजाफोरा। 9000 हेक्टर हायाव माजुलिनि 14000 नखरफोरा बेसर आबाद मावदों होनना खौरां मोनदों। मोनथिनाय बायदिब्ला बे 9000 हेक्टर हानि बेसर आबादनि गासै बेसेना जागोन फ्राय 28 कोटी 80 लाख रां। गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय बुरलुंबुथुर दैमानि बिखायाव ब्रह्मपुत्र कार्निभेल फेस्टिभेल खुंदों आसाम सरकारा। टुरिस्ट डिपार्टमेन्टनि बानजायनायाव बे फोरबोखौ खुंनाय जादों। गोदान बोसोर 1 जानुवारिनिफ्राय जागायदों आरो फैगौ 2-3 दानसिम बे फोरबोआ थागोन। थांनाय 1 जानुवारि खालारखालि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवनानै होदों। बे फोरबोआव बायदि रोखोमनि गुबुन हारि माहारिनि हारिमु, गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय, बायदि रोखोमनि गेलेनाय आरो बायदि बायदि दिन्थिफुंनाय जागोन। दिल्लीनि गिबि मन्त्रि अरबिन्द केजरीवालआ मैया दिल्लीयाव गासै गं 50 मोब्लिबारि बासखौ बेखेवनानै होयो। दिल्लीनि सुबुंफोरनि सिबिथाय होनो थाखाय एबा थांफै सुबिदानि थाखाय गासै गं 50 मोब्लिबारि बासफोरखौ बेखेवनानै होदों। मोनथिनाय बायदिब्ला दिल्लीनि लामाफोराव गासै गं 7379 बास खारो। बे बासनि अनजिमाखौ फैगौ 2025 मायथाइसिम गं 10480 खालामगोन, जायनि गेजेराव 80 जौखोन्दोआनो मोब्लिबजों खारग्रा एबा मोब्लिबारि बास जागोन होनना गिबि मन्थ्रिया फोरमायदों। थांनाय 24 घन्टानि गेजेराव भारतआव गासै 173 सा गोदानै कर'नाजों गाग्लोबजानाय सुबुं मोननाय जादों। लोगोसे कर'नाजों 2 सुबुंनि जिउ खहा जादों होननानै खौरां मोनदों। खौरां मोनबावनाय बायदिब्ला थांनाय रबिबारखालि हादराव गासै 265 सा गोदानै कर'नाजों गाग्लोबजानाय सुबुं मोननाय जादों, जेराव 3 सुबुंनि जिउ खहा आरो थांनाय सनिबार आरो शुक्रबारखालिनि रिपर्ट बायदिब्ला भारतआव गासै 226 आरो 243 सा गोदानै कर'ना पजिटिभ मोननाय जादों। नाथाय मख'जाथावदि भारतआव कर'ना बेमारनि अनजिमाया सानफा एफा खमायनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय शुक्रबाराव गोदानै कर'नाजों गाग्लोबजानाय सुबुंनि अनजिमाया 243 सामोन। नाथाय थांनाय 24 घन्टानि गेजेराव गोदानै कर'नाजों गाग्लोबजानाय सुबुंनि अनजिमाया भारतआव गासै 173ल', जेराव कर'नाजों थैनायनि अनजिमाया दुलाराय भारतआव 24 घन्टानि गेजेराव 2 होननानै सावस्रि बिफाना फोरमायदों।